बरायबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलावहाय दिनै आं बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे खौरां इम्पर्टेन्ट आपडेट्स गुड निउस लानानै फैदों लोगोफोर। दा जोंहा सरकारि न'नि अनलाइन एप्लाइ प्रसेस जागासिनो दं, जाबोगासिनो दं बेबायदि होननानै गोबां निउस मिडियायाव आरो इउटिउबार्सफोराहाय भिडिअ बानाय होगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय जानांगौ। दा नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायबानो जाबाय, अब्लासो बुजिगोन। दा जोंहा सरकारि न' PMAY-G नि जोंहा एप्लाइयाहाय जामारदोंना जामाराखै थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्ला मिन्थिनो मोनगोन आरोखि। दा जोंहा नैबे सरकारि न'नि एप्लाइयाहाय मोननै स्टेपावहाय रानदों लोगोफोर। मोनसेया जाहैबाय उर्बान, जायफोराहाय नोगोर सोहोर टाउन एरियायाव थायो। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय रुरेल, जायफोरा गामियावहाय थायो, गामि सिङाव गामियावहाय थायो, बिथांमोननि थाखाय मोननै बोखावना होदों। दा आङो फार्स्टआवनो गामि ओनसोलनिखौहाय खिन्थाहरग्रोनोसै लोगोफोर। दा गामि ओनसोलाव जायफोराहाय रुरेल एरियायावहाय थायो नङा होमबा लोगोफोर, जायफोरा रुरेल एरियायावहाय थायो गामियावहाय, बिथांमोननि न'नि एप्लाइयाहाय जाथ'वाखै दै लोगोफोर। बिथांमोननि न'नि एप्लाइया जायाखै आरोखि। दा बिथांमोननि न'नि सार्भेखौहाय जोंहा नैबे ब्लक लेभेलनिफ्रायसो खालामगोन दै लोगोफोर, ब्लक लेभेलनिफ्रायसो खालामगोन। बिनिफ्राय माखासे जोंहा BCDC लेभेलनिफ्राय माखासे चेयारमेनफोर थायो, बिथांमोननो दायथ' होगोन आरोखि। ओमफ्राय जायफोरावहाय जोंहा BCDC गैया, बे ग्राम पन्सायत थायोना लोगोफोर, ग्राम पन्सायतनिफ्राय बिथांमोना ग्राम पन्सायतनिफ्राय दायथ' हरगोन आरोखि ब्लकनिफ्राय। दा ब्लकनिफ्राय BCDC नङाब्ला ग्राम पन्सायतआवहाय बिथांमोननो दायथ' हरगोन, बिथांमोननो मोनफा मोनफा ID होनाय जागोन आरोखि। दा बिथांमोननो बे खामानिखौ अफलाइन हिसाबै मावनो दायथ' हरगोन आरोखि, सार्भे खालामनो। दा जायफोराहाय न' मोनखांबाय, जायफोरा न' मोनखांबाय सरकारि न'खौहाय, बिथांमोननो होनाय जानाय नङा सार्भे खालामनानै। जायफोरा न' मोनथाराखै बिथांमोना, जायफोरा न' गैजाया बिथांमोननोसो होगोन आरोखि सार्भे खालामनानै बिथांमोनहा। दा बे खामानिया जाथ'वाखै लोगोफोर, लासैनो जालांसिगोन। दा जोंहा माखासे सिगांनि निउस मिडियाफोरावबो फोसावखादोंमोन, जोंहा 31 मार्चआवनो लास्ट डेट जागोन बिनि न'नि एप्लाइ खालामनाय प्रसेसा होननानै बिथांमोना फोसावखादोंमोन निउस मिडियानि गेजेरजों। दा फेब्रुवारि मास हाबबाय लोगोफोर। दा फेब्रुवारि आरो मार्च, बे मास मोननैनि गेजेराव बिथांमोना मावनो हागौ आरोखि, बे रोखाखा। दा नोंथांमोना जायफोरा न' मोनाखै, नोंथांमोना नैबे गामि ओनसोलाव जायफोरा थायो, बिथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेस जेबो खालामनो हाया लोगोफोर। नोंथांमोना अफलाइनसो खालामनांगोन। नोंथांमोना ब्लकनि आरो BCDC चेयारमेन, बिनिफ्राय ग्राम पन्सायत दङब्ला नोंथांमोना बिथांमोनाव खबर लाबाय थाबानो जाबाय। बिथांमोना नोंथांमोननि न'खौहाय सार्भे खालामनानै नोंथांमोननो न'खौ होगोन आरोखि, बानायना होगोन नोंथांमोननो न'खौ। बिथांमोना सार्भे खालामनानै नोंथांनाव जुदि न' गैयाब्ला नोंथाङा सरकारि न'खौ मोननो हागोन आरोखि। दा बे थांबाय लोगोफोर। दा जोङो नेक्स्ट आपडेटआवहाय फैनि। दा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोंना लोगोफोर उर्बान, जायफोराहाय नोगोर सोहोर टाउन एरियायाव थायो लोगोफोर। दा बिथांमोननि जोंहा दानिया लोगोफोर, जायफोरा रुरेलथ' नङा लोगोफोर, जायफोरा उर्बान नङा होमबा लोगोफोर, जायफोरा उर्बान टाउन एरियायाव थायो, नोंथांमोना अनलाइन प्रसेस खालामनो हाबाय आरोखि, आरो जागासिनो दं नोंथांमोननि न'नि एप्लाइयाहाय। दा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां सुबिदा बानायना होदों आरोखि जोंहा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय। दा सरकारि न' जायफोरा नोगोर ओनसोलाव थानानै मोनाखै, नोंथांमोना सोरबाफोर सरकारि न' गैयाब्ला, नोंथांमोना नोगोर ओनसोलाव जायफोरा थायो, नोंथांमोना न'खौ मोननो हागोन आरोखि। आरो नोंथांमोननि बे न'नि इस्टिमेटआबो गोगोमखा आरोखि। नोंथांमोननि न'नि इस्टिमेटआ 2.5 लाखखा आरोखि लोगोफोर। नोंथांमोननि न'नि इस्टिमेटआ गोबां बुरजा। दा जायफोराहाय नोगोर ओनसोलाव थायो, नोंथांमोननि न'नि इस्टिमेटआहाय 2,50,000 आरोखि। न' लुनो थाखाय नोंथांमोननो बे फैसाखौहाय होनाय जागोन। ओमफ्राय जायफोराहाय नोंथांमोना नैबे
मा होनो नोंथांमोना जायफोरा नैबे रुरेल गामि सिङाव थायो नोंथांमोननियाथ' एसे खमानो आरोखि नोंथांमोननिया 1.30 लाख ना बेसेबांल' लोगोफोर नोंथांमोननियाहाय 1.5 लाख ना बेसेबांल' नोंथांमोननि माबायाहाय न'नि फैसायाहाय दा नोगोर ओनसोलाव थाग्राफोरनिया गोगोम बुरजा आरोखि दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा जोंहा गामि ओनसोलाव थाग्राफोरनियाहाय अफलाइन हिसाबैसो जागोन आरो दाबो जाथ'वाखै दा जोंहा नोगोर ओनसोलाव जायफोरा थायो जायफोरा उरबानावहाय गोग्लैयो नोंथांमोननिया एप्लाइ प्रसेसा जागासिनो दं लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जायफोरा न' मोनाखै न' गैया PMAY-G न' गैया नोंथांमोना दा नोंथांमोना नोगोर ओनसोलाव थाग्राफ्रा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हाबाय आरो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय दा बेयाव फैनानै नोंथांमोना नैबे एप्लाइ फर PMAY-G नोंथांमोना बेबायदि नुदों नोंथांमोना बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय नैबे एप्लाइ फर PMAY-U माने उरबान नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय 2.0 बेखौ होदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होदो बेनि उनाव नोंथांमोननि गेजेरावहाय नैबेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन दा बे लडिं जादों लोगोफोर दा बेबायदि इन्टारफेस फैगोन आरोखि दा नोंथांमोना बेखौहाय स्क्रल डाउन खालामथारबानो जाबाय स्क्रल डाउन खालामनानै नैबे लास्टआवहाय नुदों नोंथांमोना अनलाइन एप्लिकेसन अपेन होनदों बेवहाय PMAY उरबान 2.0 बेवहाय होदों दा नोंथांमोना एप्लाइ नावआवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय आरोखि दा एप्लाइ नावआव खेबसे क्लिक खालामनाय लोगो लोगो बेनि इन्टारफेसा बेबायदि फैगोन नोंथांमोना नैबे गाइडलाइन्सफोरखौहाय माखासे फरायनानै लाबानो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय आं दहाय खिन्थाखादोंमोन 2.5 लाख मोनगोन होननानै न' लुनो थाखाय बेनिफ्राय नै बेवहाय माखासे होनाय दङ बेवहाय नोंथांमोना बेखौ माखासे गाइडलाइन्सफोरखौ फरायबानो जाबाय आरोखि एसे नायनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नैबे क्लिक टु प्रसिडआवहाय खेबसे क्लिक खालामना होबावदो आं दा बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबाय बेनिफ्राय नै बिदि डकुमेन्टस रिकुयार नोंनाव मा डकुमेन्टस बिदों बेखौहाय नोंथांमोना होनांगोन आरोखि दा नोंथांमोना नै बेवहाय नै आधार कार्डखौ होनांगोन ओमफ्राय नोंथांमोना डेट अफ बार्थखौ होनांगोन बेबायदिनो बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौ इनकाम सार्टिफिकेट होनांगोन लेन्डनि हानि डकुमेन्टसफोरखौ होनांगोन आरोखि दा बेवहाय माखासे होनाय दंखायो PDF फाइलाव होनांगोन माखासे इनकामफोरखौहाय 100 KB बानायनांगोन ओमफ्राय जोंहा लेन्ड डकुमेन्टसखौ जोंहा 1 MB खालामनांगोन आरोखि दा बेखौ स्क्रल डाउन खालामनानै नैबे प्रसिडआवहाय क्लिक खालामना होबावदो आरोखि ना लोगोफोर दा बेवहाय प्रसिडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा नोंनि इन्टारफेसा बेबायदि फैबाय आरोखि दा नोंथाङा नैबेहाय होनदों नोङो बबे स्टेटआव थायो नोंथाङा आसामाव थायोबा आसामखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय नोंनि एनुवेल इनकामाहाय बेसेबां नोंथाङा बेखौहाय होबानो जाबाय बेसेबां एनुवेल इनकाम 1 लाख 2 लाख 3 लाख बेबायदि नोंथाङा बेसेबां नोंनि एनुवेला बोसोराव बेसेबां इनकाम जायो बेखौहाय होबानो जाबाय बेवहाय ओमफ्राय नोंनि नैबे सेलेक्ट भार्टिकेल बेखौहाय नोंथाङा बेवहाय होना लादो आरोखि नोंथाङा चइस खालामबानो जाबाय बेनिफिसियारि लेड कनस्ट्राक्सन एडरेबल हाउसिं एन्ड पार्टनारशिप इन्टारेस्ट साबसिडि स्किम बेखौहाय नोंथांमोना चइस खालामनानै लाबानो जाबाय आरोखि ओमफ्राय डु इउ अन ए पाक्का हाउस एनिवेर इन इण्डिया नोंथाङा पाक्का न' दं नामा होननानै सोंदों नोंथांनाव गैया होदो नोंथाङा न'खौ होनानै होबानो जाबाय लोगोफोर दै बेखौहाय न'खौ होनानै लाबानो जाबाय ओमफ्राय हेभ इउ एवेल बेनिफिट आन्डार एनि हाउस हल्ड स्किम अफ सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्ट इन पास्ट 20 इयार्स बेबायदि होदों बेवहायबो न' होनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ न' होनानै लादो बेखौहाय न' होनानै लाबानो जाबाय मोननैखौबो बेनिफ्राय नोंथाङा इलिजिबिलिटि चेक खालामबानो जाबाय आरोखि बेखौहाय दा नोंथाङा इलिजिबिलिटि चेकआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दा बेनि उनाव नोंथांनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन आरोखि दा नोंथाङा बेवहाय आधार नाम्बारखौ होनांगोन दा आधार नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय बेवहाय ओमफ्रायहाय नैबे प्लिज इन्टार नेम आधाराव नोंनि नामा मा बेखौहाय कारेक्ट नेमखौहाय होबानो जाबाय बेनिफ्राय नोंनाव आधारावहाय मोनसे OTP फैगोन नोंथाङा मोननो थाखाय नोंथाङा नैबेयावहाय खेबसे नैबे टिक होनांगोन नैबे बक्सआवहाय ओमफ्राय नैबे जेनेरेट OTP आवहाय क्लिक खालामबानो नोंनि आधारावहाय OTP फैबाय आरो नोङो साबमिट खालामनानै नोंनि अनलाइन एप्लाइ प्रसेस खालामनाय पेजआहाय गेवगोन आरोखि दा नोंथाङा बे पेजआ गेवबानो नोंथाङा फारि फारि स्टेप बाय स्टेप प्रसेस नोंथाङा अनलाइन एप्लाइखौहाय खालामना लानो हाबाय आरोखि मबाइल फननि गेजेरजोंनो दा नोंथाङा बेबायदिनो खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आं दा बेवहाय एप्लाइ खालामथ'वा नालाय आङो दा बेवहाय गामि ओनसोलावसो थायो नालाय लोगोफोर दा आङो उरबान एरियानि गोग्लैया बेनिखायनो आं बेवहाय एप्लाइ खालामनो हाला जास्ट आं नोंथांमोननो एप्लाइ खालामनाय प्रसेस स्टेपखौल' खिन्थाहरबाय दा नोंथांमोना बुजिखागोन नोंथांमोना बेखौहाय जेनेरेट OTP आव होबानो नोंथाङा माखासे इन्टारफेस गेवखागोन आरोखि नोंथांनि
अनलाइन एप्लाइ खालामनाय एप्लिकेसन फर्माहाय नोंथांमोना गेवगोन आरोखि। बेखौहाय नोंथांमोना स्टेप बाय स्टेप प्रसेस एप्लाइ खालामबाय थानानै नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबानो नोंथाङा सरकारि न'नि PMAY-G उर्बान 2.0खौहाय नोंथाङा फाइनाल साबमिट खालामना लानो हागोन आरोखि। आरो फैबाय थानाय समाव नोंथाङा सेलेक्ट जागोन आरोखि। जुदि नोंथाङा सरकारि न' गैयाब्ला उर्बान एरियायाव थायोब्ला नोंथाङा सेलेक्ट जागोन आरोखि, नोंथाङा मोननो हागोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ बुजिबायब्ला नोंथांमोना दानिया गासैबो नायगिरिफोरनो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो। आरो जायफोरा उर्बान एरियायाव थायो नोंथांमोना जाहाथे एप्लाइ खालामना लानो हायो बयबो। आरो जायफोरा गामि ओनसोलाव थायो नोंथांमोननिया जाथ'वाखै, नोंथांमोननिखौ BCDC लेभेलनिफ्राय ब्लक लेभेलनिफ्राय BCDCआवहाय माखासे चेयारमेनफोर ओमफ्राय ग्राम पन्सायतआव माखासे सोद्रोमाफोर थायो, बिथांमोननो मावनो हरगोन खामानिखौहाय। दा ब्लक एरियायाव थाग्राफोरनो बिथांमोननो माखासे ID होनाय जागोन साफा साफा मोनफा मोनफा। दा बिथांमोना मावगोन आरोखि अफलाइन हिसाबै। दा नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों आपडेट्सखौहाय मोनबाय थागोन जेब्ला एप्लाइ खालामनाय प्रसेस जायो। अनलाइनानो जा अफलाइनानो जा नोंथांमोना आपडेट्स थाबाय थाबानो जाबाय बे चेनेलावहाय। दा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना फिउचारावहाय बेबायदिनो गोदान गोदान इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। स' लोगोफोर बिदिब्ला नायनायनि थाखाय थेंक इउ। सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।